हेल' लोगोफोर दिनै 25 नभेम्बर आरो बे 25 नभेम्बरनि फुंनि समाव नोंथांमोननो 24 नभेम्बरसिमाव जेसेबांनाखि कारेन्ट एफेयार्स जाखांदोंमोन बिनि सायाव नोंथांमोननो भिडिअ लाबोना होफैदों आरो बेयाव नोंथांमोना पिडिएफ फाइलबो लिंक मोनगोन डिसक्रिप्शनाव। दा बेनि सिगां नोंथांमोननो मोनसे रादाब होनो नागिरदों। बेयाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा भारतआ गासै 43टा चीननि एप्सफोर मबाइल एप्लिकेशनफोरखौ आरोबाव बेन खालामनाय जाबावबाय होनदों आरो बेफोरो मा नोंथांमोनहा गाहायाव नायलांनो हानाय जागोन। दा बेफोरनि गेजेराव नोंथांनावबो थानो हागौ, बेखौ नोंथांमोना नायफामनानै लानाया मोजां होननानै आसा खालामदों। दा बाहाय नुगोन नोंथांमोना बाहाय बेनि गासै 43टानि फारिलाइ बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानैबो लानो हानाय जागोन। बाहाय मा दङ बेनिफ्राय नुगोन बे अदेबानि बिनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनाय जागोन। बेजों थांनानैबो नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन बेखौ। दानिया फैदो कारेन्ट एफेयार्सनि बेलायाव कुइसन टु एन्सार, जायखौ एग्जामाव जों नुनो मोनो। दा बेनि हिसाबै फार्स्टआव नुनो मोननाय जागोन which state has been allotted the maximum loan worth rupees 1357.93 crore from rupees 3971.301 crore by Ministry of Agriculture and Farmers Welfare under Micro Irrigation Fund for implementing micro irrigation projects। दा बे जाहैबाय बे स्टेटआ जादों तामिलनाडु। दा अदेबानि मोनफ्रोमबो एन्सारफोरखौ अपसननि एन्सारफोरखौ टिक मार्क होना होखादों राइटजों। बेयाव जायना टिक मार्क जादों बेनि एन्सारजों राइट एन्सारा। दा बेखौ पिडिएफ फाइलाव आरामसे हागोन, अब्लाबो नोंथांमोननो फरायना होलांगोन। गासै 20टा दङ। दा बेहाय वेयर हेज इन्डियास फार्स्ट मस्ट गार्डेन हेज बिन इनगरेटेड, बे जाहैबाय नाइनितालाव, उत्तराखन्डनि नाइनितालाव बेखौ गायसननाय जादों। बेनिफ्राय नुगोन which state government established a गाव कैबिनेट फर द प्रोटेक्शन एंड प्रमोशन अफ कैटल इन द स्टेट, बे जाहैबाय मध्य प्रदेश। बेनिफ्राय नुगोन which international financial institution has partnered with the government of Himachal Pradesh improve the infrastructure in Mandi, Himachal Pradesh, बे जाहैबाय एशियान डेभलपमेंट बैंक आरो बेनि गासै फैसाया जादों 9 crore आउट अफ 15 crores will be provided by the institution itself। दा 15 crore गेजेराव 9 crore इन्स्टिटिउसनजोंनो सामलाय जाखागोन होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5 हिसाबै which Indian agency along with the United Nations Development Program launched the SDG Investor Map Report for India। दा बेनि बेलायाव बे एन्सारा जाहैगोन इनभेस्ट इन्डिया। बे एजेन्सिनि मुङा इनभेस्ट इन्डिया। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6आव नेम द सोलार एनार्जी कम्पानी which has won a bid to develop a 4 MW grid connected floating solar photovoltaic power project in Andaman and Nicobar Island। बेनि बेलायाव बे जाहैबाय सान सोर्स एनार्जी, माने साननि सलार एनार्जीनिफ्राय दिहुननाय जादों। बेनिफ्राय नाम्बार 7 हिसाबै दङ। दा बेनिफ्राय थाङै गासैखौबो आं फरायलांनो सानाखिसै, नोंथांमोनहा बाहाय पिडिएफ फाइल जिहेतु होखादों, बेखायनो जायफोर कारेन्ट एफेयार्सनि गोनां जानानै दंथारोमोन नोंथांमोना बेखौ पिडिएफ फाइलनिफ्राय डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। लिंक मोनगोन डिसक्रिप्शनाव आरामसे, आरो टिक मार्क होखाजोबनाय, बेखौ नट खालामनानै लागोन, मबाइलावबो फरायनो हागोन। बेखायनो आं गासैखौबो फरायजोबला, भिडिअआबो गोलाव जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।